Praise the Lord. Hallelujah. थामजिदां बोसोर बियारजों साजानानै सैसोनाय सासे मानसि बेयाव दंमोन। जिसुआ बेखौ उन्दुसोनानै थानाय नुबाय आरो बिहा गोबावखासै जाखाबाय होननानै मिथिनानै बेनियाव सोंबाय, नोंहा गोख्रों जानो इसा दं? जब्राया बुंफिनबाय, ओ बिगोमा, दैया सोमावजाब्ला फुख्रियाव आंखौहाय ओंखारहोनो थाखाय आंहा मानसि गैया। आं ओंखारफुनायाव गुबुन सासे आंनि सिगां ओंखारग्रोयो। जिसुआ बेखौ होनबाय, सिखां, नोंनि बैसांखौ दिखांनानै थाबाय। Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. आधा घन्टा सम दंबावो, बेसेबां थाङो? जों बे 38 बोसोर थाबायनो रोङै बैसेदा फुख्रियाव सोखाजानो थाखाय नेनानै थानायखौ बयबो मिथिगौ आरो बेखौहाय जिसु ख्रिस्टआ सोखादों बेखौ मिथिगौ। आं बे बैसोखौ बुंनो हास्थायदों, बेनि 38 बोसोर नेनांनायनि खारना मानि थाखायमोन आरो बियो मानो सैनांदों आरो मानो बियो सोखाजानायखौ आसा खालामनानै 38 बोसोर दिरि नेनांखो। बेबायदि सैनांनाया सुद्द सिरियाव जेब्ला जों फरायो अब्ला जों नुनो मोनो बे पाप मावनायनि थाखाय सैनांदोंमोन। आरो बे 38 बोसोर बे नेनानै फुख्रियाव बारसोमनो हास्थायब्लाबो बिसिम बे थांनो हायैया पापनि बोलोआ बेखौ हमथानानै दोनदोंमोन। आसा खालामब्लाबो गोबां दिरि बे नेनानै थानो गोनां जादोंमोन। खिन्थु जेब्ला जिसुआ बेखौहाय लोगो लाहैदों अब्ला जिसुआ बेनि पापखौ जेब्ला निमाहा होदों आरो सोखाजानायखौ बेनो नांगौना नाङा सोंदों आरो बे जेब्ला प्रकाश खालामदों अब्ला जिसुआ बेखौ सोखानाय जादों। आरो सोखानायनि उनाव बेयाव हुलुस थुलुस जाबाय। बेनिफ्राय जिसुआ जायगा दाबसेयाव थांबाय आरो गुबुन सेनागग मन्दिरावहाय बियो अखानायै फोरोंबाय थाबाय। ओमफ्राय बेखौ जेब्ला बियो खोनादों, बियो बेयावहाय जिसुआ मोनसे सेनागगआव फोरोंगासिनो दं, गिर्जा न'आव। बेखौ खोनानानै बियो होसोलांनाय जादों। जिसुआ बेखौ लोगो मोननानै बुंदों, नै नों सोखाजाबाय दै, पाप दामावफिनबावसै, नों गाज्रिसिन जाफिनबावै बादि होननानै बुंदों। अब्ला जिसुआ बेजों जों बयनोबो मिथिहोनो हास्थायदों, बे गाज्रिसिन जाफिननै बादि पाप दामावफिनसै होनना बुंनाय खारना जाबाय बे व्यक्तिया पाप मावनायनि थाखाय बेमारजों सैनांदोंमोन। आरो बियो जेब्ला सैनांदों, बेमाराव गोग्लैदों, बे सोखाजानायखौ नागिरदों। ओमफ्राय सोखाजानायखौ नागिरनायनि गेजेरजों बैसेदा फुख्रियाव बे थाफैदों सोखाजानायखौ मोननो थाखाय। ओमफ्राय बियो बेयाव थाफैदोंब्लाबो गुबुन मानसिफोर बेखौ हेफाजाब होनो रावबो गैया। आरो बे गाव पापजों खानानै दोनजानाय बे देहाखौ लानानै बे जुजिबायदों फुख्रियाव बारसोमनो थाखाय, खिन्थु पापनि बोलोजों फुख्रिसिम आवगायलांनो हायाखै। बेबायदि बे सैनानै थानांदों। दिनै गाबोनबो बेबायदिनो जोंनि मन्दिरफ्राव आत्मिक जिबनाव पाप मावनानै पापनि बोलोजों सासन खालामजानानै सोरबाबा गानो रोङै बेमारजों सैनांनानै दं। सोखाजानायखौ नागिरदों गावनि मिथिनायजों बोलोजों, खिन्थु मोननो हायाखै। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, नों जिसु ख्रिस्ट'खौ नों जिबनाव जुदि लोगो मोनागौ माने नों गावनि मिथिनो रोंनायजों नोङो सोखाजानायखौ नागिरब्लाबो, समस्या समाधान मोननो नागिरब्लाबो, नों जिबनाव गोजोननाय सान्थि नागिरब्लाबो नों मोननाय नङा। नों प्रथमावनो नों जिसुखौ नों लोगो मोनग्रोआब्ला आरो नों जिसुनि अननायजों निमाहा होजानायखौ नों मोनाब्ला नों मोननाय नङा। गोबां मानसि बेबायदिनो सैनांनानै दं। बेनिखायनो जों बे बाथ्राफोरनि गेजेरजों जों गावखौ नागिरनि। बे फंसे बाथ्राखौ लानानै सुद्द सिरिखौ लानानै बेफोरनि उनाव जिसुआ बेखौ लोगो मोननानै बुंबाय, नै नोङो
सोखाजाबाय नों पाप दामावफिनसै नोङो गाज्रिसिन जाफिनबावै बादि माने बियो पाप मावदोंमोन पाप मावनायनि थाखाय बियो बेबायदि गाज्रिथार बेमारजों सैनांदोंमोन बेनिखायनो बेखौ बादा होनाय जादों जों दा बेवहाय बे 38 बोसोर सैनांनाय मानसिनि थाखाय जों बेबायदि नुबाय बियो पाप मावनायनि थाखाय बे सैनांदोंमोन जिसुआ थाल्ला बेखौहाय प्रकाश खालामदों अब्ला जों बेवहाय नुनो मोनदों जोङो परित्रान मोननायनि उनावबो सोरबा जुदि इसोरनि आयगा होनायखौ सिफायनानै जुदि पाप मावोब्ला थारैनो सैनांथारो अनजायग्रा ख्रिस्ट' लोगोफोर आरो नों बे पापखौ जुदि नों निमाहा बियाब्ला नोङो आसा खालामब्लाबो नोंनिफ्राय सोखाजानाया गोजानाव थागोन नोंनिफ्राय सोखाजानाया गोजानाव थागोन नाथायब्ला बाइबेला जोंनो खोन्थादों जोंनि गोमालांनाय आसाखौहाय फोरबोआ जोंनो होफिननो हायो बेखौहाय बे बैसिदा फुख्रियाव थानाय सोखाजानाय व्यक्तिखौ सोखानायनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ जोंनो मिथिहोदों आत्मिक जीवनाव गोग्लैनानै सोरबा जुदि गावखौनो गाव आसाखौ गोमालांनाय मोनदोंब्ला आंहा जेबो सुबिदा आरो आसा गैले बेबायदि साननाय मानसिफोर थायो हाबा जानायनि उनाव सोरबाबा बेबायदिनो माबा मोनसे भुल मावदों नङाब्ला हाबा जानायनि सिगां भुल मावदों हाबानि सिगांबो खेमा बियाखिसै आरो उनाव भुल मावबाय खेमा बिनो गोब्राब जाबाय बिसाफोर दङ बिसाय दं बिहाव बिखुनजो दं आं माब्रै खेमा लानाय पापआ हमथाबाय थायो आरो लाजि फोनांबाय थायो आरो नोंखौ निरासा खालामगोन आरो नोङो माब्लाबा नोंनि बेबायदि सुबिदा लानो हायै अबस्थाखौ लानानै समाव नोङो खेमा बिनो सानगोन किन्तु गोब्राब मोनगोन समाव सुबिदा लानो हायैनि जुनै समाव गाबखोमाबायगोन सिन्ता खालामगोन हांमा सुगोन आरो निरासाजों थागोन बेबायदि मण्डलिफ्राव दिनै गाबोन गोबां मानसिखौ आं लोगो मोननो हादों बेनिखाय बे खामानिखौ इसोरा मावनो थिनदों मोनफ्रोमबो प्रग्रामावहाय बिसोरनि थाखाय सासेया सासेनि सिगाङाव पापफोरखौ सिमान लानानै खेमा बिनो आरो खेमा होज्लायनो जाकबनि 5-6 सल'नि बाथ्राखौ लानानै सासेया सासेनि सिगाङाव पापखौ सिमान लालायदो बिस'ज्लायदो अब्ला बियो निमाहा होजागोन आरो बियो सोखाजागोन मानोना धोरोमियाफोरनि बिनाया मावसोनो हाग्राथार एलिजाजों बादि सासे सैनांनाय मानसिमोन अब्लाबो बियो गोसो गुदुङै जेब्ला आर'ज खालामदों अखा दाहाथों होननानै 3.5 बोसोर अखा हायाखै आरो जेब्ला बियो गोसो गुदुङै आर'ज खालामफिनदों अब्ला बियो आर'ज खालामफिनदों अब्ला इसोरा अखा हाहोफिनदों मानो एलिजाया अखा दाहाथों होननानै आर'ज खालामदों मानोना बे समाव आहाब राजा एजेबेल रानिनि समाव एजेबेल रानिया गावनि बाल देबता मोदायखौ खुलुमनानै इजरायली आइजोफोरखौबो बाल देबता खुलुमफाहोदोंमोन आरो इसोरजों हामजाजायै आखुखौ लानानै बियो इसोरजों हामजाजायै खामानिफोरखौ मावदोंमोन इसोरजों हामजाजायै लामाफोरजों थाबायदोंमोन आरो गावजों बाल देबता खुलुमफानो सर' जानाय इजरायली हिन्जावसाफोरखौबो गावबादिनो गासै आखुखौ बियो फोरोंदोंमोन आरो इजरायलीफ्राबो पाप मावदोंमोन बे खारनाव बिसोरो सैनांदों बेजोंबो जोंनो मिथिहोदों जोङो जेब्ला पाप मावनानै जिबनाव ख्रिस्टियान न'खराव सैनांनाय सफैयो बेनिखायनो अनजायग्रा ख्रिस्ट' लोगोफोरजों बे सैनांनायनिफ्राय रैखा मोननो जुजियै गानो रोङै बेमार जानायनिफ्राय सोखाजानायखौ मोननो जुजियै जुदि नोंनिफ्राय सोखाजानायनि राहा बेबस्था आसाया जानगारलांदोंब्ला इसोरनियाव गेदिर आसा दं
माना बियो जोंखौ आग्लाय बिग्लाय बरसाजों बासायबाय गावनि क्रुसाव थैनानै जोङो रमनि 8 अध्याय आरो 26आव जेब्ला फरायो इसोरा जोंखौ बरसाजों बासायबाय होननानै बुंदों ख्रिस्ट' जिसुनि क्रुसाव थैनायनि गेजेरजों जोंनि बासायजानाया आग्लाय बिग्लाय आसा दं बयनिबो थाखाय पापनि निमाहा मोननायनि आसा दङ गोथां जीवन मोननायनि आसा दङ आरो इसोरनि फिसा जानो हानायनि आसा दङ आरो सोरगो रायजोनि रायत जानो हानायनि जोंहा आसा दं बे जिसु ख्रिस्ट'नियाव बेनिखायनो उपदेशगिरिनि 9 अध्याय 4 सिरियाव बुंदों थांनानै थानाय बयबो मानसिफोरनि थाखाय आसा दं होननानै बुंदों थांनानै थानाय बयबो मानसिफोरनि थाखाय आसा दं आरो उपदेशगिरिनिनो आरोबाव 8 अध्यायावहाय जोंनो बेयाव खोन्थादों इसोरनि जोंनि थाखाय साननाय हनाया इसोरनि जोंनि थाखाय बेबस्था खालामनाया खायदा खालामनाया मोजांनि थाखायल' होननानै बुंदों मोजांनि थाखायल' होननानैहाय बेहाय बुंनाय जादों 8 अध्यायनि 4 सिरियाव नाथाय जोंसो गाव गावखौनो जों गोब्राब खालामनानै लायो होननानै बुंदों नाथाय जोंसो गाव गावनो गोब्राब खालामनानै लायो बेहाय क्षमा खालाम 8 अध्यायनि 29 सिरियावसो 29 सिरिनि गाहाय सिरियाव लिरनाय दं इसोरा जोंनि लागै मोजांखौ सानो आन्थाय जोंसो जोंखौनो गोब्राब खालामनानै लायो इसोरनाव जोंनि थाखाय बयबो थांनानै थानायनि लागै आसा दङ आरो जों बयनिबो थाखाय इसोरनि साननाया मोजांनि थाखायल' जोङो जिरिमियानि 29 अध्याय जेब्ला जों 11 सिरियाव जों फरायो नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आं मिथिगौ आंनि नोंसोरनि थाखाय खायदा खालामनाया नोंसोरखौ सैहोबाय थानो नङा नोंसोरनो सान्थि होनो थाखायसो आं जेब्लायबो खायदा खालामो होनना बुंदों इस्राएलिफोरखौ जेब्ला बिसोर बन्दियाव दंमोन बन्दियाव थानांनाय समाव बिसोरनि थानांगौआ 70 बोसोर थानो नांगौमोन जिरिमियानि गेजेरजों रायथिनाय बेनिखायनो बे बाथ्राखौ लाना बुंदों इसोरा जिरिमियानियाव जेब्ला 70 बोसोर फरायगोन अब्ला आं नोंसोरनिथिङै मोखां जागोन सिगां खोथाखानाय बे बाथ्राखौ लानानै निरासा जानाय समावहाय बन्दियाव बिसोरो थानांगासिनो दं निरासा जाबाय ओरै बेराफारसेथिङै जिरिमियानि गेजेरजों सिगाङावनो रायथिखानाय 70 बोसोर फरायोब्ला इसोरा जोंखौ उदांस्रि होगोन बेयाव जेरुसालेमाव फैनानै जेरुसालेमखौ लुखांफिननो बेखौबो आसा खालामदों बेखौनो लानानै इसोरा बुंदों आरोबाव जिरिमियानि सिगाङाव जेरेमिया आंनि रायजोफोरनि थाखाय आंनि खायदा खालामनाया आंनि रायजोफोरखौ सैहोनो नङा बिसोरखौ दुखु होनो नङा आन्थाय बिसोरनि सान्थिनि थाखायसो आं खायदा खालामो होननानै बुंदों आरो बिसोरनि आसा खालामनानै नेनानै थानाय जे 70 बोसोर फरायला इसोरा नायहरगोन होननानै बे आसाखौ आं पुरा खालामगोन होननानै बुंदों दा बेनि गेजेरजों जोंनो मिथिहोदों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बे इजराइलिफोरनि गुबै जाथायखौ लानानै जोंनि सैनांनाय समावहाय गोबाव बोसोर सैनांनाय मुलि होब्लाबो हामै अजाफोरनाव थांब्लाबो हामै डक्टरफोरनाव ट्रिटमेन्ट लाब्लाबो हामै बे खारना जाबाय भुल अपराध मावनायनि थाखायनो सैनांनाय बे पिरियड जानो हागौ सोरनिबा थाखायहाय जायनि थाखाय इजराइलिफोरा इसोरनि मावथावै खामानि इसोर नुनायाव मावथावै खामानिखौ मावनायनि थाखाय बिसोरो 70 बोसोर बन्दियाव सैनांदोंमोन नाथाय अब्लाबो इसोरा बुंदों आं बिसोरनि थाखाय खायदा खालामनाया सेहोबाय थानो नङा आङो बिसोरनो सान्थि होनोसो खायदा खालामगासिनो दङ आङो बिसोरनि आसा खालामनानै नेनानै थानायफोरखौ पुरा होनोसो आं जाफुंहोनोसो खायदा खालामदों होननानै बुंदों आन्थायब्ला आरोबाव इसोर गाहायाव बुंदों नोंसोरो आंखौ नागिरोब्ला मोनगोन आं नोंसोरजों लोगो मोनजागोन
आरो नोंसोर गासै गोसो मोदोम जिउ आरो हानाय मानिजों नोंसोर जेब्ला आंखौ नागिरगोन आरज खालामनायनि गेजेरजों अब्ला आं नोंसोरजों लोगो मोनजागोन होनना बुंदों। दा बेजों जोंनो मिथिहोदों जोंनि थाखाय बयबो थांनानै थानाय मानसिफोरनि लागै आसा दं। नोङो गावनि थांनानै थानाय सोखाजानायनि आसाखौ गोमालांनाय मोनदोंब्लाबो नों जेब्ला फोरबोनियाव मन फाफिनगोन गावनि पापफोरखौ सिमान लानानै इसोरा नोंखौहाय सोखागोन। जोङो जायनि थाखाय जबनि जिबनाव जों नुयो बे सल'खौ आं लाबोनानै बेयावनो फोजोबनो हास्थायदों आरो बयखौबो आरज खालामजानो गोसो जानायफोरखौ लेंहरनानै आरज खालामनो हास्थायदों। जों जबनि जिबनाव जों नुयो जबआ मा बुंदों। जों जबनि 6 अध्याय 13 सिरियाव फरायब्ला नुनो मोनो बावनो आंखौ गावखौ बासायनो आंहा बोलो गैलिया। गासै राहामानिफ्रा आंनिफ्राय गोजान जानगारबाय जबआ बेखौ बुंदों। किन्तु बाइबेलनि गेजेरजों इसोरा जोंनो मिथिहोदों जबआ बुंब्लाबो संसाराव थांनानै थानाय बयनिबो लागै आसा दं। नोङो जबबादि आंनि सोखाजानायनि आसाया गोमालांबाय, आंनि थांनानै थानायनि आसाया गोमालांबाय, नों बेखौहाय सानदोंब्लाबो इसोरनाव आग्लाय बिग्लाय आसा दङ। जोङो जबआ बेबायदि सानदोंब्लाबो जबआ गाबै गाबै बियो आरज खालामदों। थैनाया आंखौहाय होसोबाय बेफोरखौबो बि प्रकाश खालामदों आरो बियो सोखाजानायनि आसा राहाखौ गोजान जानाय मोनदोंब्लाबो बे फोरबोखौ नागाराखै। बे बेराफारसेथिं आसा गोमालांनाय मोनदों। मानो? जोङो 30 अध्यायनि 16 सिरिनिफ्राय जेब्ला फरायो अब्ला जों बेहाय जों नुनो मोनो बे ओरैबादि बियो सैनांदों, सैख'नो हायै बियो सैनांदों। बियो बुंदों दा आङो थैसिगोन होनना बुंदों। जबनि 30नि 16निफ्राय 19सिम जों फरायब्ला नुनो मोनो दा आङो थैसिगोन, सानाय सुनायफ्रा आंखौ मोजाङैनो हमबाय, हराव आंनि बेगेंफ्रा सुनानै होनाय बादि सायो, सानायानो जेब्लायबो अगदावबाय थायो, आंनि खसाबफ्रा गासै गाराय गोमोदैजों, गस्ला गाननाय सि गाननायफ्रा गाराय गोमोदैजों लेथ्रा जाबाय होननानै बुंदों। आरो बे गस्लानि बे गोदोनानि कलारा जेरैहाय मैलाजों सिथाबमो बेबायदिनो आंनि मोदोम गंसे गाननाय खसाबफ्रा गथै मैला जाजोब्बाय होनना बुंदों। गोमोदै गयो, हुगारग्रा रावबो गैले। गथै जेरै गस्ला कलाराव मैला सिथाबमो जों सानथामसो गानब्लानो गथै बिनि खसाबा बेबायदि जाबाय होननानै बुंदों। गासैबो बेबायदि जाबाय। ओमफ्राय इसोरानो आंखौ हगारसारनानै होनायखाय बेबायदि आं सैनांबाय होननानै बुंदों। आं सैनांबाय होननानै बुंदों। आरो बियो बेबायदि आरोबाव प्रकाश खालामबावदों बे सोखाजानायनि आसा गोमालांबाय होननानै साननायखौ बुंनाया जाबाय बियो आरोबाव बेयाव मिथिहोदों बिनि गाराय जानाय गोमोदैफ्राव थाम्फैफ्रा बिदै दैनानै एन्थला नांलायदों। बेखौ डेभिडआ प्रकाश खालामदों। जोङो 7 अध्यायनि जोङो 4निफ्राय 6सिम फरायब्ला जों बेहाय नुनो हायो। जेब्ला आं बिसिनाव उन्दुयो अब्ला आङो बुङो माब्ला अखा नायगोन, हराबो गोथौ। ओमफ्राय जेब्ला अखा नायो माब्ला हर जागोन, आं उन्दुसिगौ आइखां बायखां। बेबायदि जादों होननानै बुंदों। बेनिखायनो थांनानै थानायनि रैखा जानायनि जेबो आसा गैले बियो बेखौहाय सानदोंमोन। बेनिफ्राय आंनि मोदोमफ्रा एम्फौ आरो जिनिदजों बुंफबबाय होनना बुंदों। बिनि मोदोमा गथै एम्फौ। एम्फौ मा एम्फौ बेहा बुङाखिसै। एम्फौजों आरो गोमोदैजों लेथ्राजों बुंफबबाय। आरो आंनि थांनानै थानाया आइजोफोरनि सि दानायाव माखु सुरनाय बादि
माखुनि खुन्दुङा जेरै जोबलांदों बेबायदि आंना थांनानै थानायनि बैसोआ सुंलांबाय थादों होननानै बुंदों। सुंलांबाय थादों बेखौ बियो बुंदों। ओमफ्राय बियो दुखुजोंनो निरासाजोंनो आं सोखाजाखानाय नंले, आं थांनानै थाखानाय नंले, बेनिखायनो आङो फासि नांनानैसो थैनो गोसो जाबाय होननानै बुंदों 7:15 सिरियावहाय। फासि नांनानै थैनो आं गोसो जाबाय। बेनिफ्राय 13:14 सिरियाव बुंदों दुरुंनि गमाव आंनि गोदोनाखौ सोनानै आं लानानै थैनो गोसो जाबाय होननानै बुंदों। बियो बेबायदि बाथ्राफोरखौहाय बियो प्रकाश खालामदों। बेसेबां नार्भास निरासा, अब्लाबो बियो इसोरनि आगान आगान थाबायनानै धोरोमनि जिउ खांनायखौ बि नागाराखै होननानै बुंदों। नागाराखै। टेस्ट अध्यायनि जोङो 11 सिरियाव जेब्ला फरायो 12 सिरिसिम, अब्ला जों बेवहाय जों नुनो हायो। बेयाव बुंदों आं बिनि आगान आगान गावनि आगानखौ सोरबोबाय थादों। आङो बिनि आगानखौ नागाराखै, जेरावबो थाङाखै, बिनि हुकुमफोरखौ आङो जेब्लायबो बारसियाखै। आङो बिनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राखौ आंनि जानाय मुवाफोरनिख्रुइ आङो मोजांसिन मोनदों होननानै बुंदों। गोथावसिन मोनदों, बयनिख्रुइ साबसिन आखिनानै लादों होननानै बुंदों। जेग्रा ख्रिस्ट'ल लोगोफोर, बे जबनि जारिमिना जोंखौहाय फोरोंनो हास्थायदों। जोंनाव जेसेबांखि सैनाङा मानो, जोङो इसोरनि आगान आगान सुरनायखौ लानानै इसोरजों हामजाजाथावै खामानिखौ जों मावनो नाङा। इसोरजों हामजाजाथावै खामानि, इसोरजों हामजाजाथावै लामाफोरखौ जों बयबो ख्रिस्टियानफ्रा मिथिखागौसै। बेनिखायनो एक बुंनानैहाय बुंनो आं गोसो जायाखै। मानोना जों माखासे पापनि सोदोबफोरखौ मुंख'योब्ला गाज्रि खोनायो बांद्राय। बेनिखायनो जों गावनो गाव मिथिखागौ, बिमाफोर नोंसोर बयबो मिथिखागौ। जों जबबादिनो जों आयगा जों मानिनानै इसोरनि आगानफ्रामावबो जों थानानै धोरोमारि जिउ खांनो जों इसोरनि सहाय जों जेब्लायबो लानांगौ। जबमा बिदिनो दुखु प्रकाश खालामै खालामै बियो गाबदों आरो बे अनस्लदनाखै। बे एन्थला नांदों बेनि गारायफ्रा, माखासे गारायफ्रावहाय, आरो गोमोदैजों बिनि गस्लाफ्रा लेथ्रा जादों। बियो थैनायसै सानदों। गोबां सानाय सुनायजों खस्थ' मोनदों होननानै सुदावबाय थायो। बिदिनो गोबां सैनांनायफोर दङ दै, बिदि गोबां सैनांनायफोर दङ जोंनि गेजेरावहाय, आरो निरासा जानायफोर दं। सोरबा माबा मोनसे सानदोंमोन जाफुङाखसै, फासि नांनो साननाय, माबा मोनसे समस्या जादों गावखौ कन्ट्रल खालामनो हायाखसै, पयजन लोंनानैहाय सुइसाइड खालामनो हास्थायनाय, गोरोबलायनो हायाखसै, नागारनानै गोजानाव खारनानै सान्थिखौ मोननो हास्थायनाय, सुखखौ मोननो हास्थायनाय, बिदि गोबां मानसिफोर थायो। खिन्थु नोङो जेरावखि थाङा मानो नों सुख सान्थि नों नागिरनानै मोननाय नङा। नों इसोरनि बोसोनखौ नागारनानै, बेनि उन उन थाबायनायखौ नागारनानै इसोरजों हामजाजायै लामाजों थाबायनानै नों मोननाय नङा। जबमा एसेबां खस्थ' मोनब्लाबो, बेनि सेखाजानायनि आसा जानलांदोंब्लाबो, थैनायसै होननानै बियो सानदोंब्लाबो, बियो गोसो गोरबोजों गाबै गाबै बियो आर'ज खालामदों। मोखांफ्रा जाहाबजासे, मेगनफ्रा बुफ्रुदावजासे बियो आर'ज खालामदों होननानै बुंदों। जबनि सल'नि जोङो सल'निफ्राय जेब्ला फरायो 17 बेनिफ्राय 20 सिरि, बेयाव गाबै गाबै आंनि मोखाङा जाहाबलांबाय आरो आंनि मेगनफोरखौ बुफ्रुदावबाय होननानै बुंदों। अब्लाबो आंनि आखाइया मुंबो इनाय मावाखै एबा इसोरजों हामजाजाथावैबो मावखुमानानै थायाखै। इसोर मोजां मोनै बाथ्राबो आं बुङाखै। जबमा बेखौ बुंदों।
आरो आङो गोथार गोसोजों इसोरनाव आर'ज खालामदों होननानै बुंदों। आरो बेनि सायाव बिनि आर'ज खालामनायखौ नुनानै सोखाजायैखौ नुनानै मानसिफ्रा बुंदोंनो, बि सिरियाव बुंदों, आंनि लोगोफ्रा आंखौ हाजि गोदावदों, निन्दा खालामदों होननानै बुंदों। बोरो जब नोंनि धोरोमिया दिन्थिबोनाया, बोरो जब नों गावखौ सैथोथा दिन्थिबोनाया, माथो नोंनि आर'जआ खोनासंजायाखिसै? 10 जन फिसालाफोरखौ नों फोथैनानै लाबाय, गासै सम्पतिफोर नों फोजोबस्रांनानै लाबाय, जायनि थाखाय गावनि बिहियाबो बुंदों, मानो इसोरखौ गोसोखांबाय थाखो? हेंथा होदों। जबमा बि समाव बुंदों, जोङो इसोरनिफ्राय मोजांखौल' नाजावनांगौ नामा? जों सैनांनायखौ नाजावनाङा नामा? नों मानो साननो रोङै मुर्ख हिन्जाव बादि जाखो होननानै बुङो। जबनि हिन्जावा जबनि फोथायनाय जिबनावनो हेंथा लाबोदोंमोन, इसोरनिफ्राय जानगारनो थिनदोंमोन। दिनैबो ख्रिस्टियान न'खरफ्रावबो बेबायदि सोरनिबा बिसायफोर दङ, उदै बासिनाय प्रग्राम खालामनानै आर'ज खालामनाय समाव हेंथा होनाय, दुखु होनाय, हांमासु होनाय। बेबायदिनो ख्रिस्टियान न'खरावबो सोरनिबा बिहिया बेबायदि बेबहार दङ। बिसाया इसोरनि खामानि मावदों, मोजाङैनो सोलिदों, अनदों, अब्लाबो असन्तुष्ट खालामनानै इसोर हामजायै लामाजों थाबायदों। बिसायखौ दुखु होनो थाखाय बिसायखौ नागारनानै गुबुन लामाफोरजों थाबायदों। बेफोरबादि न'खरावनो हेंथा लाबोग्रा दं फोथायनाय जिबनाव। बेबायदि जेखिया समयसा थाया मानो, अब्लाबो जों जबबादि आर'ज खालामनि, जबमा हेंथा होजाब्लाबो अनस्लदनाखै, दुखु होजाब्लाबो अनस्लदनाखै, निन्दा खालामजाब्लाबो अनस्लदनाखै। बियो मेगन मोदैजों इसोरनाव आर'ज खालामदों होननानै बुंदों। बेनो इसोरनि सिगाङाव गसंनानै मानसिनि बिसारखौ खालामगोन। जेरै सासे मानसिया गावनि भारा पुरुषनि थाखाय आर'ज खालामो, मानोना आंनि एसेल' बोसोरफ्रा जोबदोंसै आरो आङो जि लामाजों थांनो हमदों आङो फैफिनलिया होननानै बुंदों। बेबायदि आर'ज खालामनायखौ इसोरा खोनासंदों। जोङो 38 अध्याय, 39 अध्याय, 40 अध्याय, 41 अध्याय बेखौ जेला फरायो, इसोरा बाराव थानानै बारनिफ्राय जबजों रायलायदों। बियो गोबां बिसय रायलायदों। जबनि बुंसन बुंब्रब बुंनायखौबो लानानैहाय बियो सोंखारिदों 38 अध्यायावहाय। ओमफ्राय बियो जबनो मिथिहोदों, गावनि पृथिबीखौ सोरजिनायखौ जबनो मिथिहोदों। पृथिबीखौ बिदिनो दिन्दांदां ग्रह बादि दोननायखौबो इसोरानो दोनदों, बेखौबो मिथिहोदों। बारहुंखा बारनाय इसोरनिफ्रायनो, बेखौबो मिथिहोदों। सार अन्थाइ गावनायाबो इसोरनिफ्रायनो, बेखौबो मिथिहोदों। सागोरखौ थाला, बुहुमनि थाला गावहोनानै दै बोहैहोनाय आरो बेखौ मोनसे जखायावनो सिमा होथेनानै दोननाय, बेबो इसोरानो दोनदों, बेखौ जबनो मिथिहोदों। गिदिर गिदिर सागरनि ना लिबियाथान होननानै बुंदों। बे जेरै दावलाङो बेजों उखुन्दै खुलाङो, दैया गोदौलाङो, बेखौ रावबो हमनो हाया, बोरसिजोंबो हायनो हाया, बेफोरखौबो खोथादों। ओमफ्राय 42 सिरियाव जबमा बुंदों। बे जबनि बुंफिननायखौहाय जों 42 सिरियाव जेब्ला नायो, अब्ला जबमा मा बुंदों बेवहाय जोङो नुनो हायो। बेयाव ओरैबादि जबमा फोरबोखौ बुंफिनबाय, आङो मिथिगौ फोरबो गासैनिख्रुइ नोङो बोलोग्रासिन, नोङो जेखौनो गोसो जायो बेखौनो मावनो हायो। नोङो सोंबाय नोंनि गियाननि बिसय, आङो नोंनियाव माब्रै सोंनो? नोंनि गियाननि बिसय आं मिथिसुवा, बेखौ आंलाय माब्रै सोंनो हाबावनाय? नों सोंनो थोनब्लाबो फोरबो होननानै बे दुखु प्रकाश खालामदों। ओमफ्राय इसोरनि बिसय बियो माब्रै मिथिदों? फोरोंग्राफोरनिफ्राय मिथिदोंमोन। बेखौहाय बियो गाहाय सिरियाव बुंदों। जे बाथ्राफोरखौ बेहाय बुंदों, नोंनि बुंनाय बाथ्राफोरखौ आङो खोनासंनो दोनदों, आं बुंफिननो होदों। मानसिफ्रा आंनो जेखौ रायथिदों, जेखौ फोरोंदों, आं बेफोरखौल' मिथिगौ होननानै बुंदों। आरो बेफोरखौ मिथिनानैनो आं धोरोमनि जिउ खांबोदों।
नाथाय दा हले आं निज मेगनजों फोरबो नोंखौ नुबाय होननानै बुंदों। आंनि बेबायदि सैनांनायाव बुंसन बुंब्र जाबोनाय फोरखौ लानानै आं दा गावखौनो गाव लाजियो होनना बुंदों जबमा। आरो आं हाथफ्लायाव जनानै आं गोसो गाबनानै गोसो सोलायो होननानै बुंदों। जबखौ इसोरा सैताननि सिगाङाव धोरोमिया होननानै परिचय होदों। औ बे धोरोमिया मोनखाबो आरो खुनु इसोरनि आयगा सिफायाखै, इसोरनि उन उन थाबायदों। नाथायब्ला जेब्ला सैनांदों अब्ला बियो माखासे बिसयाव इसोरनि नुनायाव बाथ्राफोरखौ बुंसन बुंब्र बुंनांदों। दिनैबो जों जिसु ख्रिस्ट'निखौ फोथायनानै ख्रिस्ट'नि थैजों सुजानानै फोथार जानानै इसोरजों जों धोरोमिया होननानै गनाय जाबायब्लाबो अब्लाबो जोंबो धोरोमिया जाब्लाबो समावहाय जों इसोरनि सासे मावग्रा धोरोमियाब्लाबो जाब्लाबो समावहाय जों जेब्ला सैनाङो अब्ला जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राफ्रा बुंसन बुंब्र जाबनाङो। बेबायदिबो मानसिफोर दङ। बेनिखायनो जोङो जबबादिनो इसोरनि सिगाङाव बुंनो नांगौ, प्रभु आं दा गोसो गाबबाय नोंनि बिसय खोनानानै, आंनि बिसय आं मिथिनानै, आंनि बुंसन बुंब्र बाथ्राफोरनि जुनै आं दा लाजिबाय होननानै बुंदों। लाजिबाय, दा आं गोसो गाबो, हाथफ्लाव जिरायनानै आं गोसो सोलायो होननानै बुंदों। आरो इसोरा बेखौ सुस्थ' खालामदों। दा जों बेवहाय नुनो मोनदों जबमा गावनो निजे प्रकाश खालामदों। सेखाजानायनि राहाफ्रा गोमालांबाय, थांनानै थानायनि राहा गोमालांबाय। जि लामाजों थांगासिनो दं फैफिननायनि बेबस्था गैया बेखौ सानदोंमोन। खिन्थु बिनि गोसो गाबै गाबै गोथार गोसोजों बे आर'ज खालामनायखौ, गावनि बुंसन बुंब्रफोरखौ निमाहा बिना आर'ज खालामनायखौ लानानै इसोरा खोनासंदों आरो बेनो जोहोलाव बैसोखौ होफिनदों होननानै बुंदों। जाय जोहोलाव बैसो सोखाजानायखौ लानानैहाय बियो 10 जन गथ'फोरखौ मोनफिननो हाबावदोंमोन आरो बियो 1/2 सम्पतिफोरखौ बि खामायफिननो हाबावदोंमोन। आरो लोगोफ्राबो जाथि बागिफ्राबो उनावसो बेखौ नायफैदों होनना बुंदों। सना रुफा होफैफिनदों होननानै बुंदों। आरो इसोरा बिनि 3 लोगोफोरखौ बुंदों, नोंसोरो 7 मोसौ बलद लांनानै जबनो हैदो। जबमा नोंसोरनि थाखाय आंनि सिगाङाव बोलि होगोन आरो नोंसोरनि लागै बियो आंनियाव आर'ज गाबगोन। अब्लासो नोंसोरो थांनानै थागोन। नङाब्ला नोंसोरनि बुंनाय बाथ्राफ्रा भुल जानायनि जुनै स्टार्ट जानायनि दायाव फैबाय। मोनसेबो परामर्शआ जबनि जिबनजों बिसोरो गोरोबाखै। जबखौ खालि फाफि मालायनि सम्पति नोङो लब खालामनानै सोलिनानै लाग्रा, बेबायदि गोबां बाथ्राफोर। पापनि थाखाय नों सैनांदो, साबधान जादो, पापआव दा थांफिनबावसै। गाज्रिनिफ्राय मोजाङाव लाबोनो थाखायसो इसोरा नोंखौ बुदों, सैहोदों, गोबां बुंदों। खिन्थु जबनि जिबनजों जेबो गोरोबाखै। बेनिखायनो बिसोर दुसि जादों। बेनिखायनो जों समाव बर साबधान जानो नांगौ जायो ना। बुंसन बुंब्र बुंना नोङो पापनि थाखाय सैनांदोंलै होनना इसोरा खोन्थाया लाबानो जुदि गावनि साननायजों जुदि बुङोब्ला बर गिनांगौ दङ, साबधान जानांगौ। जोङो जाय एलेफा 3 मानसिया बिसोरो दुसि नुजादों इसोरजों सिथारनायसिम थांदों। खिन्थु जेब्ला बिसोरनि बुंसन बुंब्रखौ बिसोरो बोलि होनानै निमाहा बिदों, बिसोर निमाहा होयो इसोरा बिसोरखौ जबमा आर'ज खालामदों आरो इसोरा निमाहा होदों आरो बिसोरखौहाय इसोरा सिथाराखसै, गोथाङै दोनदों। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर खावलायदों, सोरबा जबबादि निराशा जानानै दंब्ला धोरोमियाब्लाबो माबा मोनसे बिसयखौ लानानै इसोरनाव गिदिर आसा दं, इसोरनाव गिदिर आसा दं। बे जोंखौ आग्लाय बिग्लाय बरसाजों बे जोंखौ बासायबाय। क्रुसाव गावनि अननायखौ नुजाहोबाय, गावखौ बोलि होनायनि गेजेरजों। जों बेखौ मोननो समायथाव नङामोन, खिन्थु इसोरा बेखौ जोंनो होबाय। बेनिखायनो सोरबा जुदि गावखौनो गाव आसा गैयै मोनना लादोंब्ला
आरो सोरनिबा बिसानि सायाव गिदिर थांखि दंमोन गेदेर गोलाव खालामनानै गभर्नमेन्ट जब मावहोनो नाथाय नोंनि थांखि लानाय आसाया गोमालांबाय बेखौबो फोरबोआ नोंनि आसाखौ जाफुंहोनो हायो नोंनि आसाखौ जाफुंहोनो हायो नोंनि मेगनाव जानाय नंले नुदोंब्लाबो सोरबा द्राग बिजि लानानै निसा बुस्थु बाहायनानै बेखौबो इसोरा फोसाबनो हायो नों जुदि जब बादि गोसो गेब्लेनाय गोथार गोसोजों आरज खालामोब्ला दिनै नोंनि गोमालांनाय आसाखौ ख्रिस्ट'आ नोंनो आग्लाय बिग्लाय होफिननो थाखाय नोंनि खाथियाव गसंनानै दं देबिका बुंदों गितमालानि 94 फोरबोआ आंनि हेफाजाब होग्रा नाय बियो आंखौ रैखा खालामनो आंजों लोगोसे दङ बेनिखायनो सोर आंखौ मा खालामनो होननानै बुङो बयनिबो राहा गेथेजानाय आसा गोमालांनाय मानसिफोरनि थाखाय हेफाजाब होग्रा बे इसोरा देबिकनिल' हेफाजाब होग्रा नङा आरो बे रैखाथि खालामग्रा बेयो सोखाग्रा बे नोंनि पापखौ निमाहा होग्रा देबिका आरोबावनो गितमालानि 109 सिरियाव बुंदों जायफ्रा सिथारजानो दायाव गथाय जानानै सिथारनो लांजादों बे दुखिया हावरियाफोरखौ रैखा खालामनो आगदाहा गसंनानै दं होननानै बुंदों अब्ला बेजों मिथिहोदों देबिका जों बयबो मानसिफोरनि आगदाहा जिसुआ गसंनानै थायो नोंनि पापखौ सिमान लायोब्ला निमाहा होनो नोंनि गोसोनि खोथाखौ फोरमायोब्ला नोंखौ सोखानो नोंखौ रैखा खालामनो बे लोगोसे थाफायो जों बयबो लोगोसे जों गसंनि जों आरज खालामनि जों मोनसे मेथाइ जों रोजाबगोन 252 नम्बर मेथाइ खोनादों नोंनि राव नों आंखौ लिंहरदों बेनि सिगां आं बयखौबो खावलायदों बयनिबो न'खरावहाय आसा खालामनाय गोमालांजानाय आसा गोमालांजानाय गोबां न'खरनि बिमाफोर दङ नों फिसानि सायाव गिदिर आसा दंमोन किन्तु गोमालांनाय मोनबाय बेखौ इसोरा होफिननो हायो बेनिखायनो आं खावलायदों फै ओरै सिगांजों गसंफै